मेकआप खालामनोसै बिथांखौ माखौ सम्पतिखौ लानानै फैबाय नै आङो फाइनालि देलायखांबाय थानुआलाय एफा गोजान थायोबा नोंसोरखौ सोर सिनायगोन देलायखांजोब्बाय नै बेखौ सनजिता आबैयो ओमफ्राय नोंलाय मिस तानु आबै बियो देलायखांबाय दा थांनोसै शुट मोनसे सोर गिदिं दिन्थिया मानो नोङो खानायानो स्टेट ल'म बेना गैया एक्ट्रेसफोरा बेसेबा रागावसो जायो चलो आयु मारो गेट दानाय नामा मा गारि होनोमोनलाय बेखौ आयु ना माथो माबा जिप गुफुरा बै मोनसेया मोनफैबाय नै बेयावबो लागोननो नायलाय नोंसिनि बेना गुस्ला नै मालाय फट'ग्राफार सोरबा नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन बिराद खम दामावनो मोनगोन बिराद मोजां मोजां फट' माखौ बे बिबारखौ सोरबा बायनो गोसो दंबा लांफैनो हागोन न'ना माने जानजि खाखांनानै खाबाय था ओमफ्राय बे टाइमावनो ओरै थिनाय हर ओमफ्राय मिनिबाय बिदिनो सोलोंबाय था बेबायदि न'ना माने खाथियाव ओरै दांनानै ओरै दांदो ओरै मिनिदो ओरै दां बिदि माने नोंना एक्सना जाबाय थागोन ओरै मिनिनाय औ नों माने जेरै भिडिअ खालामो आं खेबबाय थागोन माने बे क्लिपखौल' होबाय थागोन माने माबेयावनो मोनसे मोजां सेबखांनाय जाबाय आरो माने पस्ट बानायथारा नै आं जिरायनो बानानै नायनो बानानै ओरै फैबाय माने सान्दुं गुसु थानो बानानै नै इसोर मोसानाय पस्ट लागासिनो माने आयु हारलिसै आं ayu ang haleng kon aja mana sonjita biमा आरोखिना बे फिसाजो जेन'बा बे फिसाजो नों लाइभ होदों दानबाय जेन'बा बे फिसाजो नङा मा बिमा फिसा नङा मा आजि बिमा फिसाखौ बिमा बायदि नुयोना आङो लोगो बायदि नुयो दंसै दाना बे बारा जाबायना जेनेबा बे डिजाइन फोरोंग्रा आरोना मडेलार ओरै जानांगोन नामा ना बे बोरै थागोन बे नों सिखार माने आं मानो सिखारनांगौ आंखौ जाफैथोंसै सोनारलायनो होदोसै खनसे सोनारलायनो होसै जेनेबा ना आंनाबो दाबो बिदिया खनसे कमन जाबायलै दांना एसे जिरायनो मा सिखार खनसे लानायदों बिदि बयबो जिरायबाय आं मिनिनानै थैसै सिरि थैगोनसो फन लाबो मोनसे मानो आं एकदम मिनिनांथारबायलाय थैगोनसो ayu ay bro mo sa palay do si ayu may habis si bang kapan nagum amo sabong noy maka rin na po na biyaw manay din na
नैलै बे दालाङाव लाफिनो फैलायबाय आजिखालि माथो दंफांनि दालाङाबो बिराद इम्पर्टेन्ट जाबाय मोननो थांबावा मोननो थांला ओइ इजों गाहायजों थांजागोन होनजा औवानि दालांबो दं माथो ओइयाव दङ ज' ओइयाव लायनायसो ओइयाव ए माथो गोजौ मानखोलांजायो नै आजिखालि दंफांनि दा नोङो ए नासिम फैबा आयु आयु दादा बारसिमबा प्लिज हाइड नॉइस एन्ड लस बै दंफां लादो बै दंफां गिदिराव आयु काकु इनो केवहार दङ इनो केवहार दङब्रा ओमफ्राय नै दाबो फैलायबाय हाजो बारनानै बै माने बेखौ बै दहायनि मोख्रा मोनो होनाया बेयो बैथिंजाय थाबोबाय माने बोराबा बस्थुसो फैबाय जों दे मिनिट दे हाइ फिसा आरो मा दाम नांगौ बाव दु बाबु स्ल' लायनाङा लामाथो सिसुआलाय लांजोबखाबाय बुंनायसै नामा गन्थंआव बिदि होनामोन बाल बे हलिखासो नालाय हर गोथाङा हलिबाबो खखाब गन्थंआव बिदि होनामोन आंखौथ' गन्थं दाफुंखायो खाफालावबो हो गन्थंआव बिदि होनामोन खावलायाव मोजां नुदोंमोन बे खाफालाव गैलालाय सयथिनोबो बेनो माबायानो तानुआनो गन्थंआवबो होनांगोन गन्थंआव बिदि होनामोन ना गोजाया बिदियाव सारसो आखाइफ्राव आयौ मोजांनिया दे मोजांसिन नुदों माबायदि खिन्थु दे Oh my god! Nggak betul sih, nggak betul. Mana dikau sih sar, dikau sar. Lagi pernah, video dah pernah. Aku dah nulis. Oh my god, aku lagi saya dah kerja itu sudah dapat lagi. Ini punya kayak gitu. Dia balong. Ro, nggak di pernah dikasih harus cinggu. ओमफ्राय नै दा खेबखाङै मोनानिबो बुहुद बादि लाफैबावनोसैसो मोनसेबाव खेबना पियारे बुहुदनि बायदि होख्रावफैबावबाय लानाया मोनसेबाव